हेल' गाइस दिनैनि भिडिअ जाबाय बोग्रि जानाय माने आं दिनै बोग्रि जागोन आरोना दा आं बोग्रिखौ लायग्रोनि नायलांबाय थादो ओ भाङा पुतापाली अच्छा लय जा नाम की भाईटी नाम ओ भाईटी नाम तो कोई दी हाँ तो তোর বাইদেউ নাকি বাইদেউটো ভাল লাগছে তোৰ বাইদেউটো বহুত ধুনীয়া হয় হা ভাল পোৱা আছে না নাই তাৰ তোৰ বাইদেউ আছে যা লৈ যা এইটো খুৰী লৈ যা बैयाव नै मालायनि बागानसो बैयाव सुमफ्राम फिथाइ दोङो थारमाने बेखौ खावनानै जानोसो फैदों आं मालायनिसो बागाना मालिकआ नुबा रायगोन बै नै गोमोन गोमोन दों सिरि सिरि खावनोसै मालिकआ नुबा रायगोन ना एबारे बोग्रि खानो फैदों बोग्रि ओइ लामाया उय आयौ बोरै गाखोगोनब्रा जेने तेने गाखोथारसैलै येस बोग्रि एबारे बोग्रि खानोसै वाह उय बोग्रिया मोजां मोजां दङ येस थाइसे जाना नायसैलै बरिया खाग्रोना लानि उनाव जासिगोन नायदो दा आंनिया बोग्रि खानाया जाथ'बाय लोगोफोर नायदो बोग्रिखौ नै आमदानि बेखिनियानो बहुत दंबावो दंफाङाव बरिया गोमोन गोमोन दोङो बेखिनिखौनो जानोसै संख्रि फानलु दंखायो संख्रि फानलु लानानै दांनानैसै येस आंनि जागाया बेयावनो रेडि खालामनोसै आगोलावनो बोग्रिखौ सुग्रोनोसै बोग्रिखौ सुनांगोन दै दंखायो बोग्रिया माने बिराद थुला नांना दङ थांलाय फैलाय लामा जिङाव गारि मटरनि थुला बिरि बोग्रि फिथाइयाव सिथाबजोबदो थारमाने दा आं बेखौ सुग्रोनि आच्छा र' आच्छा एक सेकेन्ड बेखौ दैखौ एवनो होदो प्लास्टिकआव बास जागोन बेखौ दा दैया फानलु संख्रिया दंखायो फानलु संख्रि होयो सुमफ्राम बेनिफ्राय दंबावो बास
आच्छा जाबाय आं हाला जानो दंबावो बेयाव बोग्रिया नाला दानियाबा आं सोमफ्रोमखौसो जानोसै खावनायसो सोमफ्रोमा दानिसै बा हाथाया खैबाय बारे हाथाया खैबाय फानलुआबो आलुबाय सोमफ्रोम जाना नायनोसै Wah, mojah. Gede. हाथाइखौ इनिया बाय खारबाय र' फानलुआबो बाहाय दंबावो आलुनाया बाय आलुबाय थादो थाइसे जाबावनोसै संख्रि लगायनांगौ संख्रि संख्रिबो गैलालै दोलो जियानो जा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों।